नोंहा ओरै पाम्प खालामनांगौ मानांगौ गैया नैबो सुइस दङ नै दा नैबे ट्रेक्टर लिंहरदोंमोन ट्रेक्टरा एवनो गिदों आरो आच्छा अन्थाइखौ अन्थाइ जेरावबो अन्थाइ नै अन्थाइ गोजा बेफोरबायदि अन्थाइबारि हाखौहाय बाहायनांगौब्ला माबायदि बाहायनो हायो नोंथांमोना सोलोंनानै लानो हागोन खुलुमबाय बयखौबो ओमफ्राय नैबेयाव मा खेथि खालामनो नागिरदों आंनि लोगो फुंखा खारजिया नैबेनो आंनि लोगोआ फुंखा खारजिया बेनो दे नै अन्थाइ गोजा नालाय हाया औ थ' गुबुन जेबो आबाद जाखाया ओहो थारमाने नों जेनेबा माइबोथ' दैया हाबबानो माइ गायनोबो ओमफ्राय जथेस्थ' दै मोना गुबुन गयबो गायनो हाया औ बास जेबो मथा-मथि गोरान आबादबो मोजां मोनो आरो दा बेनि थाखायनो आं मोनसे सानबाय मा मावब्ला बे हायावहाय माने जों बेखार मानसिफ्रा एसे इनकाम खालामनो हागोन जेनेबा औ दा बेनि थाखाय आं मोनसे सानदों आं ओरै वेस्ट बेंगलनिफ्राय मोननैसो भेराइटि बिहरदों आरो बेर माने बैग्रि जाहैबाय जेनेबा बलसुन्दरी मोनसे ओमफ्राय मिस इण्डिया ओमफ्राय मोनसेया काश्मीरी आपेल बेर 3 भेराइटिखौ आं गायगोन आरो बेयाव माने बुंनो थाङोब्ला जों बर'नि सिम्पोल राव बुङोब्ला बैग्रि बेलाथिनि खेथि माने आबाद ओमफ्राय नों दा बेयाव मा सारगासिनो दङ बेखौ आङो एसे बे हाग्राखौ एसे कन्ट्रल खालामनो थाखाय माने बै फुलिया देरसान्दि नङाबाथ' फुलिखौ साग्लोबजोबगोन नालाय ट्रेक्टराबो आं ट्रेक्टर लिंहरदोंमोन ट्रेक्टरा एवनो गिदों आरो आच्छा अन्थाइखौ गोजान नालाय खिन्थु बे आबादनि थाखाय मथा-मथि हा मोजांनिखौनो दरखार गैया आरो अके माने जिखुनु हायावनो बे फिट आरोखि माने बे बुस्थुआ जाहैबाय ग्राफ्टिंसो नालाय बे जोंनि अरिजिनेल बे जोंनि बे लकेल बैग्रियानोखा बेखौ फुलि खालामनानै बेखौ काट खालामो आरो ओमफ्राय गुबुन बेलेग बै बेलाथि बैग्रिखौ बेवहाय स्टाम्प खालामनानैहाय माबा खालामो आरो फुलि माने हाइब्रिद खालामनाय माने माखासे जायगाफ्राव ओरैबायदि हा थायोना आंहा हाया दं खिन्थु हाया मोजाङा अन्थाइबारि मा मावनानै जानो माइबो गायजाया गयबो गायजाया आबादानो जाया होननानै सोरबा ओरैबायदि गावनि हाखौहाय बारा बेसेन गैयि बायदि खालामनानै लायो आरो मावनो आन्दायोना जुदि नोंथांमोननिबो बेबायदिनो हा जुदि दङब्लाना माने जेराव अन्थाइ दं माइफोरबो जाया दस्रा गुबुन आबाद गयफोरबो जुदि जायाब्ला नैबे आइडियाखौ नोंथांमोनाबो बाहायनो हायो आरो माने माखासे खेथिफोर दं जायनि थाखाय मोजां हा नांलाया थिग बेबायदिनो बेखौहाय नैबे जोङो फुंखा खारजि बिथाङा आइडिया बाहायनानै मोनसे प्लान सिमां सुजुदों सिमाङाखौ बिथाङा जाफुंहोनो थाखाय दा मावख्रुबगासिनो दङ नै बे खेथिखौ मावनोब्ला माने अन्थाइबारिब्लाबो अरजाया होनदों नालाय नैबो नायदो नै फोथायाला अन्थाइ गोजा नै बेयावनो मावनो आवगायदों बिथाङा देना हो जमफलजों एख'लै मैदो जमफलालाय माखासेयाथ' जमफलजों एख'नांदों नै अन्थाइबारि ना नै अन्थाइ जेरावबो अन्थाइ दा बेफोरबायदि अन्थाइबारि हाखौ माबायदि बाहायनांगौ नै बेफोरबायदि बाहायनांगौ आरो माबा माबि गायनायजों नै बाब ओमफ्राय बेजों लोगोसे आं मोनसे बुस्थुखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों एडभार्टाइजमेन्ट नङा दे माने मिथिहोनो नागिरदों आङो फुङाव बादों नैबे स्प्रे मेसिना मोनसे बे मेसिना माने विथ टेक्न'लजि माने टेक्न'लजि डेभेलप जानानै बानायजानाय बेयो माने सोरबा नुबायबो जानो हागौ नुवाखैबो जानो हागौ एबा सोरबा बाहायखांबायबो जानो हागौ बेयो जाहैबाय नेपचुन कम्पानिनि नैबो लाइट जोंलायनाय नुदों दा नोंथांमोना थारमाने बियो अट'मेटिक मेसिन बियो बेटारि गोनां आरो माने नोंथांमोना नैबेयावहाय नैबेखौ बाहायनांलाया नै बेटारि जोबब्लासो बेखौ बाहायो आखाइजों नारनायखौ ना दा बेखौ नों सोनानै लाथ' बेटारि दं सान्दियाव नों गोसोबायदि बाहाय आरो चार्ज होखांनायनि उनाव नों गोसोबायदि माने नोंनि आखाइ फारसेया रुइनाय नङा दा बिदिनो ना बहुत साबसिन खामानिफोर बिराद मोजां आवगायो स्पिडबो जायो खिन्थु नैबे बुस्थुआ एसे गयो आरो ना बिराद बुरजा गयो एसे स्पिडाव थानांगौ स्पिडाव थाबायनांगौ जायो खेबसेनो गुवार गयो गोबां गयोखाय बिदि आरो ओमफ्राय ओरैनो खय घन्टा थाङो बियो बेटारिया 10-12 टेंकिखौ आरामसे 10-12 टेंकिसिमाखौ सारजोबनो हागोन आं दा मथा-मथि सारबायानो आं गैयालाबो 8 टेंकिसो सारबाय दासिम जोबाखै बेटारिया टेंकि मोनब्रैसोआव आरामसे हाबावगोन दा बुस्थुआ नैबेयाव चार्ज दिन्थियो नामा चार्जिंफोर दिन्थिया भल्टेज जास्ट नोंहा ओरै पाम्प खालामनांगौ मानांगौ गैया नैबो सुइस दङ नै दा नैबे जाहैबाय अन जाहैबाय नैबे अट'मेटिक नैबे सुइसआ गोजाया नैबे गोजाया अट'मेटिक हा नैबे जाहैबाय भलिउम नालाय बियो नों खम बारा होनानै नों ओरै स्प्रेखौ होनो हागोन आरो आच्छा जेरै नांगौ ओरै दा दामा माबायदि लायो बेलाय दामाथ' ओरैनो दा मथा-मथि मार्केटआव आं जोंनि लकेल बाजाराव आरो 2700 2700 थाखाजोंनो नोंथांमोना बेखौ बायनानै बाहायनो हागोन जायफ्रा खेथि मावग्रा लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि नुवाखैब्ला मिथियाखैब्ला बे बुस्थुखौ बाहायनो हासिगोन माने ओरैबायदि मोनसे जाहैबाय जेनेबा जोंनि बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बेफोरखौ मावनो हायो बेफोरखौ मावनानै एसे टाइम पासबो जाहैबाय प्लास ओमफ्राय बे खम इनभेस्टमेन्टआवनो एसे
हाई रिटार्न आरोखि बियो प्रफिटना येस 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 नैबे इम्पर्टेन्ट खोथा दे माने ल' इनभेस्टमेन्टआव हाई इनकाम बेखौनो जों नागिरनांगौ जायो ओमफ्राय बियो नों बेसे गोबाव नेनांगोन बेनि फिथाइखौ मोननो थाखाय नोङो एराउन्ड जेन'बा 6-7 मान्थआवनो नोङो बेखौ आरामसे बिनि माबाया फ्रुटिंआ जाहैगोन आरो फिथाइखौ मोनजेनगोन अके खिन्थु आंनि गायनाया दा एसे लेट जाबाय मथा-मथि आंनि बे मेनि आवगाय गायनांगौमोन आरो नैबे अखा हानायनि एसे सिगां आदसा आदसा बुस्थुआ होमब्ला एसे मोजां जर जायो आरो बिफाङा अके एसे लेट जाबाय आरो अरजाया होमब्लाबो थेवबो दा बिदिनो नै सेंग्राफोर माने दा मावगासिनो दङ नै गोसो होनानै हाफोरखौ रेडि खालामबाय नै बेखिनियानो जासिगोन नामा गोथौआनो ओमफ्राय नोंबो मा होबावगोन मथा-मथि 1 फुट जायो जेनेबा ओमफ्राय आं दा बेयाव जेबो होआ होनाया हासारफोर होनांगोन नामा डाइरेक्ट ओरैनोखौ आं गायगोन डाइरेक्ट गायगोन बेखौ गायखांनायनि उनाव मथा-मथि 20-15 दिननि उनावसो आं बेखौ एसे लाहार फाहार खालामगोन आरो हासारफोर नांगौब्ला हासारफोर आदसा फार्टिलाइजार जिखुनु बेसे गुवार खय बिगा प्लान खालामदों नों दा प्लेनिंआ खय बिगाजों स्टार्ट मथा-मथिथ' 9 बिगासो जागोन टटेल खिन्थु आं दा 9 बिगाखौ गायजोबला मथा-मथि आं एसे 4 बिगानि एसे बारा जानो हागौ ओरैनो नोंनि मिथिनायाव फांसे बिफाङा खय केजि बायदि होगोन फिथाइया 10निफ्राय 15 केजि फार्स्ट इयाराव होनदों आरो बिसोरो खिन्थु आं जायफोरनाखि नार्सारिनिफ्राय आं लाबोदोंना बे नार्सारि माबाफ्रा बुंदों आरो मालिकफ्रा अब्ला जोंनि माखासे इयुथ्सफ्रा बेखारफ्रा एबा फरायनायानो जा बा फरायियानो जा जों बे खेथिखौहाय जोंनो फरायनाय बा रोंनाय रोङिनि खोथा गैया जायनो गोसो बेखौ मावनो हायो आरो बेजों लोगोसे साख्रि बाख्रिनि खोथा बुङोब्ला साख्रि बाख्रिनि अनगायै जों बेखौबो मावनो हायो साख्रि मोनसान्दि माने आं बुङाखै जे साख्रि मावनाङा होननानै आं बुंनो थाङा माने साख्रि मावनो गोसोआ साख्रिनि थाखाय नाजाबाय थानांगौ साख्रिखौबो मावनांगौ जोंनि मानसि आरो बेजों लोगोसे सोरबा बायदिया साख्रि मोनसान्दियाव बेफोरबायदि माबा मोनसे मावनो सानोब्ला बेबो मोनसे राहा जेराव बुंदों जोंनि लोगोआ माने ल' इनभेस्टमेन्ट हाई इनकाम होननानै बुंदों हो स' नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन नोंथांमोना जुदि एसे रिस्किफोर मोनोब्ला बा गिनाय मोनोब्ला माने एसे खलबसे हायाव स्टार्ट खालामनानै ट्राइ खालामनानै नायनो हायो आरो नै माखासे बिदिनो मोसौ बोरमा दाउफोरनिफ्राय बासायनोथ' गोगोम बेराखौ नांगौ जाहैबाय दा बिथाङाबो थिग बिदिनो नै औवानि बेरा होबाय नै बे खम समावनो माने औवाखौ थुब्लाल' दानखावनानै खाजामान होबाय एसेबां खरस थाङा नै बेबायदि बेराखौ जों स्टार्ट खालामनो हायो नै बिदि आरो आङो चिरां डिस्ट्रिक्टआवहाय बैग्रि बागानखौ दासिम माने एसेबां नुवाखै जुदि नोंथांमोननि अबेबा साइडआव जुदि दङब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो आं भिजिट खालामनो नाजागोन माने स्पेसियेलि आं मावनो हायाब्लाबो फार्म खालामनाय एबा खेथि खालामनाय सुबुंफोरखौ आं बिराद मोजां मोनो आरो आं मावजानोबो लुबैयो स' बेनिखायनो आङो फार्मनि भिडिअफोरखौ बानायनोबो मोजां मोनो स' बेनिखायनो आङो दिनैहाय नैबे जास्ट जि प्लान खालामदों बेनि सायावनो आङो भिडिअ बानायदों जाहाथे नोंथांमोनाबो जायफ्रा मावनो गोसो ना नोंथांमोनाबो जेन थुलुंगानायखौ मोननो साननानै आङो बेखौ मावनो सानदों स' बेनिखायनो आंबो खावलायदों जायफ्रा मावनो गोसो एबा मावनो हायो एबा ओरैनो थानाय हाफोर दं नैबे बैग्रि गायनायल' नङा गुबुन गुबुन बिदिनो गोबां दं खान्थालफोर थुमुलफोर माखासे ल' इनभेस्टमेन्टआव गायजानाय मावनो हानाय खेथिफोर बिदिनो गोबां दं आरो नेटफ्राव रिसार्च खालाय इउटुबफ्राव रिसार्च खालाय होमब्ला नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना अब्ला गाव गावनि लुबैनाय बायदि खेथिखौहाय मावनो हागोन ना नै